खम जादोंलाय नोंहा न' मोनसिगोन होननानै थारला दाउ बिमा गनायखौनो जाखांबाय खेबसे नोंहा न' नोंहा लिस्ट दङ फार्स्ट लिस्ट होनलायथारबाय जफिगुरि गामि माने जोङो आं बहाय रायजो जानाया गासै 50-60 बोसोरानो जाबाय जेबो सुबिदानो गैया माथो बनबो दां बनाव जादों गासै 10 बोसोरबो दां गथ'फ्रानो लाइमोन जाजोबलायदों हाबाबो जादों जेथेनाखि फिसा बिलाइदों आरो बेयाव लासैनो बोरैबा माने हा बिगासे फाननानै मोसौ फिसा बायदां फिसा बायनानै खुनुरुखुम हाल थिखांदां हाल थिखांनानै आं बिदिनो लामा नायो एसे एनै सुबिदा मोनगौ एनटिपिसिआव खाथियाव दं होननानै एसे सुबिदा मोननायमोनबा एसे हां मोनगौमोन आंबो बोराय देहाजों जाबजों ओरैनो हाजिरासो मावलागासिनो दं बबाव सोरनाव साहा बागानसो अमा साहा बागानावथ' 12 मास गैयाना फागुन चैत्रआवथ' जेबो गैया फिसा हिन्जाव सानै बेखौ हाबा होबाय आं आरो फिसा हौवा सानै बेखौबो हाबा होबाय एनटिपिसिआव दं होननानै खाथियाव जेबो सुबिदा गैया ओरैनो बेखार जानानै दं दा मोनसेबो गैया दाबो जेबो मोनाखै आं दाबो जेबो मोनाखै आं दा बेसे लामा नायनो हाजिरा मा 120 थाखा होमबा बेजों बोरै रायजो जानो बिसोरलाय बिराद दुखुनांथावना बेफोरो खमसे खम एसेसो 300 सोबाबो एसे सोलियोमोन बे 120-30 थाखाजों बोरै माबानो संसार जानो दा गथ'फ्रानो हनै सासेया सानै सासेया सासे फिसौफ्रा बेबादि जाबाय आरो फिसौफ्रा बिराद दुखुनांथाव दा थाखासो लायो ना मायो ओंखायनो जों बादिखौ नायस'ना बेफोरबादि आरो एखमबा गोसोखांबा खम खर' गाज्रि जाया बे थिखादार कन्ट्राक्टारफोरनाव फिसाफोरखौ माइखौ सोगौबा बिराद सेस्था खालामबाय जाया माबा दाउ नांगौ ना मा नांगौ ना फैसाफोरसो नांगौ नामा बिनो हायो ना मानो हायो जाखो ना माखो अबस्थाखौ नुना मालाय बिसोर मालाय बोरै बिनो माखौ हरनोब्लाय जेनेबा 50,000 60,000 बिबाबोथ' हरनो हानाय नङा जों बादिया आरो माखौ हरनो राबलाय होननानैसो बिदि सानो नामा हमनो हाया आरो हमनो हाया दाउफोर बिबाबो हैनो हागौ खुनुरुखुम सेस्था खालामनांबाबो बेखौबो रायखाङा दाउल'जों मालाय बोरै बेफोरनो मानिनाय नङाना बेबो नंदों खोमा बिसोरबो हाब आंनि मानसियानो बेखार दङ नोंनि दाउखौ जाना मा गंग्रजोंनो बिदिबो साननो हागौ खोमा थिखादारफ्रा बेफोरबादि आरो बिराद एखमबा हारसिं उन्दुबाखौ खर' गाज्रि जालायथारलां खर' गाज्रि जालायथारो बेफोरसो बेफोर जों बादिया जुदि एसेसो सुबिदा मोननायमोनब्ला दाहालागै न'खरफ्रा माबायामोन बे फिसाफोर जेनेबा आं मोनदामोन फिसाफ्रा मोनबानो जायोमोन फिसाफोर मोनबानो आरामसे स्लप खालामनो हायोमोन बेफोरबादि जोंथ' बेखौ लामा नायनो हाया इसेबां बेखौ लामा नायनांगौबा आंनो थैलांगोन दाथ' थैनाय लाइनाव फैबाय आं दा बेसेबां लामा नायबावनो नांगौ बे सरखारजों हाला बे गोदान सरखारजों नङाबा जालिया बे खामानिया ओरैनो नुखाहरो दा मा सुबिदा दङ न' गंसे जेबो सुबिदा गैया मोसौ हालिसे जेबो सुबिदा गैया थेला गंसे बेबो सुबिदा गैया ओरैबायदि गावनि निजे आखाइजों थयारि खुनुरुखुम रायजो जानानै दङ बेनो आरो माथो खालामनो बिराद दुखुनि बाथ्रा नाफोरो खमसे खम न'फोर जेनेबा गंसे गंनैसो मोनाबाबो गंसेबाबो जायोमोन दा बिनि सोमोन्दोआनो गैया हाब खम जादोंलाय नोंहा न' मोनसिगोन होननानै थारला दाउ बिमा गनायखौनो जाखांबाय खेबसे नोंहा नोंहा लिस्ट दङ फार्स्ट लिस्ट होनलायथारबाय उनाव सबायजों सिथारनानै जाबाय उनाव गैया बे सोरनि आखाइ सोरनियाव रिबन लांखा गैया दुखु नालायफोरो फार्स्ट लिस्ट नोंना होननानै आरो मा ओरैबायदि जाबावदों खेबसे माने जोंना मेम्बार दाख्लैसो थैनानै थांबाय बे मा बियो सिबाय बैयाव 8 मंगल जलफिगुरियाव 8 मंगल मा जाहरखो बेबो सुबिदा मोनगोन होननानै जाहरनाय जाखो ना माखो एबार खिबुजोब्बाय मानसिया लंपेन्टआ साफा खिबुनानै आंनाव जमा होफैबाय जमा होफैनानै मा जाखो एबार हिनजावफोरखौ बुंबाय नोंना फार्स्ट लिस्ट होननानै नों सु नोंना न'आ बे लंपेन्टखौल' सु नोंना नों खुनु बेखार गैला होननानै गैया मानसियासो थैलांबाय दा बे समावनो गावनि मेम्बाराबो ख्रेम दा दुब्ला होमबा बेजों बोरै थाफानांगौ दा बिराद दुखु नांथावलै दा गुदिनिफ्राय रायखांनांगौथ' नाथ'खे रागाबो जों ओंखारो एखमबा
मिनिनोबो ओंखारो बेफोर खिखौ सुनांगौबा मा खालामलै जोंना हिनजावफ्रा दा बेखौ गोसोखांबा खम रागा जोंहा दा हाबाब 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 मा असयखौ सुखो होननानै बे सरखारजों बोरै थानांगौ दा थाजानाय नंला बे सरखारजों आजि बेसेबांबा बोसोर जुग जुग भट होबोबाय आं थेवबो नुवा जेबो मोन्थाय गैया मोन्थाय गैथारि बादिसो नोंसोर मा सुबिदा मोननानै जोंहा मोनगौबाय देरहाबाय होननायनिसो सभाबा